Hey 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 hey, la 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 la. Hey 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 hey, la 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 la. नोंनि मेगननि नोजोरा मा फोरमायखो नोंनि सोलेरनि फावा मादि फोरमायखो मोनथिबाय आं बुजिबाय आं सानस'बाय आं हमस'बाय आं नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोसोआ आंनि जावलिया नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोरबोआ आंनि बोदोरबावलि नोंनि मेगननि नोजोरा मा फोरमायखो नोंनि सोलेरनि फावा मादि फोरमायखो मोनथिबाय आं बुजिबाय आं सानस'बाय आं हमस'बाय आं नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोसोआ आंनि जावलिया नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोरबोआ आंनि बोदोरबावलि नोंनि नोजोराव मोनबाय आं बाला हामानि दुंब्रुद नोंनि नोजोराव सोलेराव आंनि दुंब्रुद थैनि निजिरा बोहैबाय नोंनि नोजोराव मोनबाय आं बाला हामानि दुंब्रुद नोंनि नोजोराव सोलेराव आंनि दुंब्रुद थैनि निजोरा बोहैबाय सोलेराव आंनि नोंनि थैनि बिदै दं नामा जिउआव आंनि नोंनि जिउनि बिदै दं नामा नोंनोमोन नामा जोनोम जोनोमनि लोगोरिया नोंनि मेगननि नोजोरा मा फोरमायखो नोंनि सोलेरनि फावा मादि फोरमायखो मोनथिबाय आं बुजिबाय आं सानस'बाय आं हमस'बाय आं नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोसोआ आंनि जावलिया नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोरबोआ आंनि बोदोरबावलि नोंनि नोजोरावनो दिनै आंनि गोसोखौ खावनानै लांबाय नोंनि नोजोरावनो दिनै आंनि बिखाया थेर बेथेर जानांबाय नोंनि नोजोरावनो दिनै आंनि गोसोखौ खावनानै लांबाय नोंनि नोजोरावनो दिनै आंनि
बेथेर जानांबाय जागोन नामा अनसुलि आंनि जिउनि लोगोरि फोरमायहरदो अनसुलि मेगननि फावजोंब्लाबो बुरखाय हरदो आंनि गोरबो बिखाखौ नोंनि मेगननि नोजोरा मा फोरमायखो नोंनि सोलेरनि फावा मादि फोरमायखो मोनथिबाय आं बुजिबाय आं सानस'बाय आं हमस'बाय आं नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोसोआ आंनि जावलिया नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोरबोआ आंनि बोदोरबावलि नोंनि मेगननि नोजोरा मा फोरमायखो नोंनि सोलेरनि फावा मादि फोरमायखो मोनथिबाय आं बुजिबाय आं सानस'बाय आं हमस'बाय आं नोंनि मिनिस्लु नोजोरावनो गोसोआ आंनि जावलिया नोंनि मिनिस्लु नोजोरावनो